बिटिसिनि मन्त्रि एमएलए इएम एमसिएलए आरो टिसिएलसिसि फोरनिसिम मोनसे गोनां फोसावनाय जायफोरनि समस्तियाव मिनिस्टार इएम एमसिएलए आरो टिclcc चेयारमेन दं नोंथांमोना बे खोथाखौ मोजाङै खोनासंनानै ला आसाम स्टेट 15 फाइनान्स कमिशननि टाइट आरो आनटाइट ग्रेन्ट फान्डखौ मोननो थाखाय मा गाइडलाइनजों स्किमखौ हमनांगौ 15 फाइनान्स कमिशन आनटाइट आरो टाइट फान्ड बे आनटाइट आरो टाइट फान्डआव मा स्किमखौ जोङो साबमिट खालामनांगौ बिनि मोनसे मोजां गाइडलाइन बिनि सोमोन्दै बिटिसिनि मन्त्रि एमएलए इएम एमसिएलए आरो टिसिएलसिसि फोरनिसिम गुवारै मिथिहरदों बिक्रम दैमारिया 2024-25 आरो 2025-26 रांखान्थि बोसोरनि थाखाय टाइट ग्रेन्ट फान्डआव वाटार साप्लाइ फेसिलिटि कमिउनिटि टयलेट आरो सेनेटारि बे बायदि स्किमफोरखौसो लानो हागोन बे बाथ्राखौ मिथिहोदों अल बिटिसि कन्ट्रेक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि आरो टिसिएलसिसिनि मासिगिरि बिक्रम दैमारिया आनटाइट ग्रेन्ट फान्डआव सेन्ड ग्रेभलिं रिफायरिं इमप्रुभमेन्ट आरो आर्ट फिलिंनि खामानि लानो हानाय नङा बेयाव खालि कन्स्ट्राक्शननि खामानिसो जागोन जेरै बाउन्डारि वाल कन्स्ट्राक्शन अफ टयलेट ब्लक बायदि बायदि अब्ला आसाम स्टेट 15 फाइनान्स कमिशननि टाइट आरो आनटाइट ग्रेन्ट फान्डखौ मोननो थाखाय बिटिसिनि मन्त्रि एमएलए इएम एमसिएलए आरो टिसिएलसिसि मासिगिरिफोरनिसिम बिक्रम दैमारिया मा गोनां बाथ्राफोरखौ मिथिहोदों फै जों आबुङै मिन्थिना लानि बे ससियेल मिडियानि गेजेरजों आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनां खोथा फोरमायहरनो नागिरदों बे गोनां खोथाया जाहैबाय जायफोरनि समस्तियाव मिनिस्टार इएम एमसिएलए आरो टिclcc चेयारमेन दं नोंथांमोना बे खोथाखौ मोजाङै खोनासंनानै ला जोंहा बिटिसिआव मोनसे प्रपोजाल होनांगौ बे प्रपोजालानो जाहैबाय 15 फाइनान्स कमिशन आनटाइट आरो टाइट फान्ड बे आनटाइट आरो टाइट फान्डआव मा स्किमखौ जोङो साबमिट खालामनांगौ बिनि मोनसे मोजां गाइडलाइन जिहेतु जोङो गभर्नमेन्टआ होदों बे गाइडलाइन बायदिसो नोंथांमोना स्किमखौ साबमिट खालामनो हागोन बे गाइडलाइनखौ नोंथांमोननो मोजाङै आं फोरमायनो नागिरदों नोंथांमोना गोसोआव ला जे फार्स्टलि आङो बुंनो नागिरदों टाइट फान्डआव मा स्किम हमजागोन गभर्नमेन्टआ मा गाइडलाइन होदों टाइट फान्डआव बेबायदि गाइडलाइन होदों जे ड्रिंकिं वाटार फेसिलिटि बे स्किमाव नोंथांमोना लानो हागोन लोगोसे सेनेटारि लोगोसे कमिउनिटि टयलेट बेफोर स्किमखौसो नोंथांमोना बे टाइट फान्डआव हमनो हागोन लोगोसे आं बे खोथाखौ बुंखानो नागिरदों कमिउनिटि टयलेटआव जोंहा मोनसे मडेल एस्टिमेट दंखायो 11 लाख नोंथांमोना बै फर्मेटआव नुगोन नोंथांमोननि समस्तियाव ब्लकआव बेसेबां फैसा होनाय जादों बेखौ नायनानै नोंथांमोना बे फर्मेटआव मोजाङै बेखौ साजायना हरनांगोन आरो बे टाइट फान्डआव बा टाइट जितु ग्रान्ट बेयाव नोंथांमोना 24 to 25 बिनि मोनसे सेट स्किमखौ बानायना हरनांगोन बेसेबां फैसा दं बे फर्मेटआव दंखायो आरो लोगोसे बे टाइट फान्डआवनो 25 to 26 बेसेबां स्किम हमनाय दङ बे स्किमनि नामखौ नोंथांमोना होनांगोन बे मोनसे सेट थांबाय आरो 2 नम्बराव जाहैबाय आनटाइट फान्ड बे आनटाइट फान्डआव मा स्किमखौ हमनो थाखाय लानो थाखाय गभर्नमेन्टआ दिनै गाइडलाइन होदों बेखौ नोंथांमोना मानिनांगोन अब्लासो बिटिसि अथरिटिया बेखौ एथनोसिटि एप्रुभ खालामनाय जागोन बे आनटाइट फान्डआव जाहैबाय बेयाव सेन्ड ग्रेभलिं थानाय नङा आर्ट फिलिं थानाय नङा रिपेयारिं थानाय नङा इमप्रुभमेन्ट रोड थानाय नङा अनलि कन्स्ट्राक्शन रोड कन्स्ट्राक्शन थागोन कमिउनिटि कन्स्ट्राक्शन थागोन बा मा होनना बुंगोन बाउन्डारि कन्स्ट्राक्शन थागोन अर्थात टयलेट ब्लकबो नोंथांमोना हमजागोन बेबायदि मोनसे गाइडलाइनखौ होनाय जादों बे एखे बेयावबो 24 to 25 इयार्सनि नोंथांमोना स्किमखौ बानायना हरनांगोन आरो एखे स्किमखौनो 25 to 26 आव नोंथांमोना फान्डखौ साजायना हरनांगोन नोंथांमोननो साफ्रोमबो एमसिएलएनो नैबे फर्मेटखौ होनाय जागोन आरो बे फर्मेटआ जोंहा बिटिसिआनो बानायदों नोंथांमोना बेयाव थाबाय जोंहा नाम थाबाय भिलेज थाबाय डिस्ट्रिक्ट थाबाय ब्लक थाबाय डिस्ट्रिक्ट थाबाय एमाउन्ट थाबाय आरो कन्स्टिट्युएन्सि थाबाय बेखौ
नोंथांमोनहा हरनाय जागोन बे खामानिखौ गाबोननि गेजेराव मावनानै सानडे नङाब्ला समबाराव मोनफैनाय खालामथारनो थाखाय नोंथांमोनखौ अनुरोध खालामदों मानो होननानै बुङोब्ला मंगलबारावहाय बेखौ आपल'ड खालामनाय जागोन सोरनियाबा माब्रैबा थालाङोब्ला नोंसोरना गावसोरनो उसुबिदा जागोन नोंथांमोनहा स्किमा हमनाय दंखाजोबो जास्ट नोंथांमोनहा गाइडलाइनखौ फल' खालामनानै एसे सोलाय सोल' खालामनानै बेखौ लाबोफिननो थाखाय खावलायदों आरो बेखौहाय पेन ड्राइभआव लाना फैनो थाखाय खावलायदों साफ्रोमबो ब्लकनि MCLA EM बा मिनिस्टार TLCC चेयारमेनफ्रा पेन ड्राइभआव लाना फैनो थाखाय बेखौहाय खावलायनो थाखाय थेंक इउ नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो